लोगोफोर, जोंनि गेजेराव गोबाङानो गोरोन्थि सानो जे गोरिब एबा हावरियाया जोंनि गोसोखौ बा जोंखौ नाख्रेबनो हायो। आथिखालनि मुगायावबो जोंखौ गोरिब एबा गुन्द्राया दासिम बा गैजा रोङैया जोंखौ गोबां नाख्रेबनानै दोनो होननानै जों सानो। नाथाय बेनि फोरमानखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बाहाय होनो नागिरदों दि गोरिब एबा गैजा रोङैया जोंनि दावगानायखौ माब्लाबाबो बेयाव होबथानो हाया। दा बेनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव सावगारियाव लानाय गेदेमा बिथांमोननिसिम फोरमान हिसाबै नोंथांमोनखौ लाबोना होफैदों। दा बाहाय नुनो मोनदों बिथांमोना नोंथांमोननि गोसोखौ थारैनो सोलायहोगोन जोबजासिम नोंथांमोना जुदि नायलांनो होलांनो हायोबा। दा बेयाव गबिन्द जयसवाल IAS अफिसार नोंथांमोना नुनो मोनदों IAS अफिसार गबिन्द जयसवाल। बिथाङा सासे रिक्सावालानि फिसाज्ला। बिथाङा 2006 मायथाइयाव सिभिल सार्भिस आनजादाव भारतनि गेजेरावनो 42थि रेंक मोननो हादों आरो IAS अफिसार जानो हादों। दा बिथांबादि गेदेमा जानो थाखाय जोंनि उन जोलैया उनसंनांगौ। नैथियाव नुनो मोनदों नोंथांमोना मनज कुमार रय। बिथाङा IOFS अफिसार जानो हादों। बिथाङा सासे दावदै फानबायग्रा सुबुंसोमोन, नाथाय बिथाङानो UPSC एग्जाम होना IOFS जानो हाबाय। नुनो मोनदों नोंथांमोना थार्डआव निरिश राजपुत। निरिश राजपुत बिथाङा सासे टेलरनि फिसाज्ला, जाय दखान सोहोर जि सुबायनानै फानोमोन। दा बिथाङा नुनो मोनदों UPSC आनजादाव पास जानानै मध्य प्रदेशनिफ्राय 370 रेंक लानानै बिथाङा UPSC एग्जामखौ उथ्रिसारनो हानाय जादों। लोगोफोर, बेबायदिनो गोबां गियाननि भिडिअ बा गुबुन गुबुन आयदानि भिडिअ नोंथांमोननि सिगाङाव आङो बे चेनेलाव हगारबाय थायो। नोंथाङा गोदानै चेनेलाव फैदोंमोन नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय, अब्ला नुनो मोनबाय थागोन। कुलदीप डेभिटिया IPS अफिसार जानो हादों। बिथाङा सासे सिकिउरिटि गार्डनि फिसाज्लामोन। बिथाङा 2015 मायथाइयाव 242 रेंकआव UPSC पास जाना बे बिबानखौ मोननो हानाय जादों। बेनिफ्राय दंबावो डाबल जादों बियो आनसार आहमद शाइख। आनसार आहमद शाइखआ जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनदों UPSC पास जाना बिथाङा सासे अट' ड्राइभारनि फिसाज्लामोन। बिथाङा नाथाय UPSC पास जादों। बिथाङा 2015 मायथाइयाव बेखौ जानो हादोंमोन। गासै भारत नाङैनो 361 रेंक लानानै बिथाङा उथ्रिसारनो हानाय जादों। आनसार आहमद शाइखआ UPSC एग्जामाव पास जानानै। दा बेखिनि नोंथांमोननि थाखाय जोबोद थुलुंगाथाव। बिथां साबा गेदेमाफोरा नोंथांमोननि गोसोखौ सोलायहोनो हादों जानांगौ। आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन ओरैबायदि गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों सहायबोनानै गोबां गेदेमा बिथांमोन, सावथुन मुलुगानो जा, मिनिस्टारानो जा, आरो नङाबा UPSC अफिसारफोरानो जा, दा गासैबो बिथिङावनो बेबायदि गोबां इन्सपिरेसननि गेदेमा बिथांमोन दङ। दा बेखौ नोंथांमोननि बिथोन बा नोंथांमोननि थुलुंगा मोनोब्ला आङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होबाय थानो आखायाव लानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।